खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ दुलाराय राभा फरायसा आफादा बिजेपिखौ राभा हासङाव हाबनायखौ बन्द' खालामगोन। बे बाथ्राखौ बुंदों आफादगिरि रिपेन खान्दाया। गोबाव समनिफ्रायनो राभा फरायसा आफादजों लोगोसे गोबां राभा माहारियारि आफादफोरा सरकारनि खाथियाव राभा हारिनि जेंना सुफुंनो दाबि दैखांनायखौ सुफुङैनि थाखाय बिग्रायखांनाय हाबाफारि लादों। दिनै उदालगुरि जिल्लानि फेरगाव राभा फरायसा आफादनि मावख'लियाव राभा फरायसा आफादनि आफादगिरि रिपेन खान्दाया खौरांगिरिनि सिगाङाव बिजेपिनि फोलानाय रावखौ गोख्रों रावजों सोंखारियो। फारसेथिं राभा फरायसा आफादनि दाबिखौ सुफुङाब्ला फैबाय थानाय बिसायख'थियाव बिजेपिखौ मदद होनायनिफ्राय गोजानाव थागोन आरो बिजेपिखौ राभा हासङाव हाबनायखौ बन्द' खालामगोन होननानै फोरमायो। बावैसो सान सिगां रुंसारि जालांनाय बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि मिन्दाय हासोदानि दुखुथिया न'खराव दिनै बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया दावबायहैदों। दुखुथिया न'खराव हाग्रामा महिलारि बिथाङा दावबायहैनानै न'खरनि सोद्रोमाफोरजों सावरायो आरो न'खरनि थासारिनि सायावबो न'खरजों सावरायो। हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे दुखुनांथाव जाथाय क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे बर' सेंग्रानि जिउ खहा। गंसे सिनाय हायै ट्राकनि सौग्दावनायाव मटर साइकेल सालायनाय बर' सेंग्रानि जायगायावनो जिउ खहा जायो। बे जाथाया गसाइगाव 33 नं राजा लामायाव जादों। जिउ गोमानाय लाइमोनखौ गसाइगाव महकुमा थाराइबारि गामिनि सुरत मोसाहारि होननानै सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हरनि समाव सुरत मोसाहारिया बाइकजों थांबाय थानाय समावनो सिनाय हायै ट्राकआ सौग्दावनानै गालाङो। जाउनाव बर' सेंग्रानि जायगायावनो जिउ खहा जायो। मख'नो गोनांदि जिउ खहा जानाय सेंग्रा सुरत मोसाहारिया फैगौ मार्च दाननि 9 खालाराव जुलि जानो गोनांमोन। मेहेर गोनां फिल्म्स बेनाराव दिहुनजानो गोनां आबुं बर' सावथुन बर'नि थै सावथुनाव गोबां बर'नि गोजाम फावखुंग्रिफोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन। बर'नि थै सावथुनाव बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि संगिना ब्रह्म आरो मासुम ब्रह्मखौ जांख्रिथायारिनि आखुथायाव नुनो मोनगोन। लोगोसे फावखुंगुर राजस्रि बसुमतारी आरो राजिब ब्रह्म बिथांमोनखौबो जांख्रिथायारिनि आखुथायाव नुनो मोनगोन। गोजाम फावखुंग्रि गीतांजलि बसुमतारी ब्रह्मखौ राजखान्थिगिरिनि आखुथायाव नुनो मोनगोन। लोगोसे बे बर'नि थै सावथुनाव गोजाम फावखुंग्रि फामफुलि गयारिखौबो फाव खालामनाय नुनो मोननाय जागोन। बे बर'नि थै सावथुनखौ देग्लाय 2023 मायथाइयाव रायजो राजाफोरा नुनो मोनगोन। उदालगुरि जिल्लायाव सासे बिसिया गावनि आंगो फिसायखौ बुथारदों। गुवाहाटीनि डाबल मार्डार जाथाया सोराङाव फैनायनि उनाव उदालगुरि जिल्लायावबो फिन मोनसे बुथारनाय जाथाय। बे जाथाया जादों उदालगुरि जिल्लानि टंला गोसाइघाटआव। गुबुन हौवाजों मोजां मोनलायनायनि थाखायनो गावनि असे फिसायखौ बुथारदों बिसि प्रतिमा राभाया। उदालगुरि जिल्लानि कलाइगाव थानानि सिङाव थानाय गोसाइघाट कसारितल गामियाव बिसि प्रतिमा राभाया मोजां मोननाय सेंग्रा प्रणब राभानि हेफाजाबाव हरनि 1 रिंगासो समाव फिसाय 40 बोसोर बैसोनि प्रदीप राभाखौ गोदोना सेरथिनानै बुथारो। जाथायथिलियाव कलाइगाव थानानि पुलिसा नुजाथिहैनानै संदानो आरो बुथारग्रा बिसि प्रतिमा राभा आरो मोजां मोननाय सेंग्रा प्रणब राभाखौ खायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।